एक्शन आं आइ आफानि न'आव थाब्ला माइसिया जादोंमोन ना खोरसिनो थोरसि थोरसि ना थोरसि एक्शन आं आइ आफानि न'आव थाब्ला माइसिया जादोंमोन ना थोरसि खुरसिसो सुनांगौमोन जी खुरसिसो सुनांगौमोन थोरसि खुरसि नङा एक्शन आं आइ बाबानि रोल केमेरा एक्शन एक्शन बेयाव थाना माबा दासि मुदे दे बेयाव थाना माबा ओइ नों एक्शन हाय हाय ना दख'ना गांसेखौनो मोन्दों ना फालि गांसेखौनो मोन्दों उफ मैं बीबी हॉट हूँ एक्शन हाय हाय ना दख'ना गांसेखौनो मोन्दों ना फालि गांसेखौनो मोन्दों बे बेबी उफ उफ एक्शन आं आइ आफानि न'आव थाब्ला एफा जादोंमोन एफा दंमोन न' एक्शन ओहो आब' जेबो जायाखै नोंनि समायना महरखौ नायनानैसो गोमोदोंमोन एक्शन माने हाबा जायो सिबाय एक्शन हाय आं खोथा बुंनो नाङा लाख एक्शन मिथिबाय दे आगै जाबार' समायनानि एसबो गैया मानसिनि मोखांखौ नायब्लानो गोबानोसो ओंखारो आंखौ गोबादो एक्शन ओहो आब' जेबो जायाखै नोंनि समायना महरखौ नायनानैसो गोमोदोंमोन एक्शन एक्शन एकदम एक्शन ए ओइ आंखौ कट करो एक्शन खनसे खनसे ए दे मा जाखो खालाम खालाम रोल केमेरा खालाम दो एक्शन खालाम दो खिथु खुरलायलायबालाय मा जाबावनोलै एकपुरानो नोंनि बै गैलालै ओइ गिंग्रां लास्ट टाइम